ससियेल मिडियायाव जेम्स एलग्रा आरो एनिथिं एमजे लोगोसे भूमिका सिस्टार बिथांमोननि भिडिअआ गोबां भाइरेल जागासिनो दङ। बिथांमोननि सायाव भाइरेल जादों आरो मानि थाखाय भाइरेल जादों बेखौ जोबनायाव फोरमायगासिनो दङ। बेनि सिगांनो बिटिसिनि 20 बोसोरनि अडिट बिटिसि सरकारा मा मावखौ साबैसोनो साख्रि होखौ बेनि गासै अडिटखौ गुवाहाटी हाइकर्टआ बिदों आरो बेखौ मोनसे निउस चेनेलाव मोनदों आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बे निउस चेनेलाव मा बुंखौ आरो बिटिसिनि जे हाग्रामा महिलारिनि 18 बोसोर आरो प्रमद बर' सारनि 2 बोसोर सरकार सलायनाय अडिट बै 20 बोसोरनि अडिटखौ गुवाहाटी हाइकर्टआ नागिरदों बा बेनि सायाव बिजिरनाय नागिरदों आरो बेखौ रोखायै बिथांमोना बिटिसि बिफाननिसिम नटिसबो दैथायहरदों होननानै फोरमायदों। स' जियानो जाया मानो भिडिअखौ नोंथांमोना नायना लानो हागोन। बড়োलेण्ड স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ 20 বছৰীয়া শাসনৰ হিচাপ লাগে। 2003 চনৰ পৰা 2023 চনলৈ উন্নয়নৰ হিচাপ বিচাৰিলে গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়। হাগ্ৰামা মহিলাৰীৰ 18 বছৰীয়া কাৰ্যকালৰ লগতে হিচাপ বিচাৰিলে প্ৰমোদ বড়োৰ 2 বছৰীয়া শাসনৰ। উল্লেখ্য যে 2003 চনত বড়োলেণ্ড স্বায়ত্তশাসিত পৰিষদ গঠন হৈছিল। তেতিয়াৰ পৰা আজিৰ তাৰিখলৈকে বড়োলেণ্ড স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ উন্নয়নৰ সকলো খতিয়ান লাগে গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ক। কেন্দ্ৰ চৰকাৰে এই সময়ছোৱাত কিমান ধন আবণ্টন দিছিল, এই ধন ক'ত আৰু কেনেদৰে খৰচ কৰা হ'ল, এই সকলো তথ্যৰ উত্তৰ বিচাৰি বিটিআৰ কৰ্তৃপক্ষলৈ জাননী জাৰি কৰিছে গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে। সমান্তৰালকৈ এই সময়ছোৱাত জনগোষ্ঠীটোৰ কিমান সংখ্যক যুৱক যুৱতীয়ে নিযুক্তি পালে, কিমান লোকৰ আত্মসংস্থাপনৰ বাট মুকলি হ'ল, এই সকলো তথ্যৰ হিচাপ বিচাৰিলে গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে। এইখিনিতে উল্লেখ কৰিব পাৰি যে বিটিচি চুক্তি স্বাক্ষৰিত হোৱাৰ পিছত অঞ্চলটোত প্ৰায় 18 বছৰ ধৰি হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে শাসন কৰিছিল আৰু নতুনকৈ বিটিআৰ চুক্তি স্বাক্ষৰিত হোৱাৰ পিছত 2 বছৰীয়া শাসনত আছে প্ৰমোদ বড়ো। দুয়োখন চুক্তিৰ পিছত বড়ো জনগোষ্ঠীটোৰ ৰাজনৈতিক, অৰ্থনৈতিক, সাংস্কৃতিক তথা সামাজিক আৰু ভৌগোলিক অধিকাৰ কিমান সুৰক্ষিত হৈ আছে সেই সন্দৰ্ভতো বিতং তথ্য বিচাৰিলে গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে। भाइरेल जानाय भिडिअआ जादों भूमिका बिनानावा दाखालै जे कमेन्ट मोनसे फरायदोंमोन आरो बे कमेन्टआव दङमोन जे सोरबा कमेन्ट लिंहरदोंमोन जे जेम्सखौ गावनि बानायना ला होननानै आरो बेयाव थाबनो फिननाय होदोंमोन जेम्स बोराइराय होननानै। स' बे खोथाखौ लानानै मोनसे भिडिअ एडिट खालामबाय। खालामनायनि जाहोनाव भिडिअ ससियेल मिडियायाव गोसारबाय आरो गोसारनायनि लोगो लोगोनो बे भिडिअखौ एलग्रा जोंमा बसुमतारी जों जायखौ एलग्रा होननानै बुङो बिथाङा फेसबुकनिफ्राय दैखांना लांना गावनि इउटुबाव हेंगारो आरो बेयाव मोनसे बिथाङा राग जोंनायजों रागाजों सोंथि मोनसे खालामो जे जेम्स आदाखौ मानो बोराय होननानै बुंदों आरो बे भिडिअखौनो एनिथिं एमजे बिथाङा कपि खालामनानै गावनि इउटुब चेनेलाव हेंगारना होदों आरो बे हेंगारना होनाय खोथानि सायावनो भूमिका बिनानावा जाबाय आंनि बेफोरबायदि भिडिअखौ मानो भाइरेल खालामदों होननानै। सा बेफोरबायदि बिथिङाव दा जायफोरा ससियेल मिडियाफोराव फैयो बिथांमोना ससियेल मिडियायाव फैनायनि सिगांनो गावखौ सांग्रां खालामना लानांगौ आरो ससियेल मिडियायाव बबे खोथाखौ बुंनांगौ आरो बबे खोथाखौ बुंनाङा बेखौ सानग्रोना लानांगौ। बेनि उनावसो ससियेल मिडियायाव खोथाफोरखौ बुंनांगौ। दा भूमिका बिनानावाबो बै समावनो कमेन्ट फरायनाय समाव सानफ्लाङाखैबो जानो हागौ, नाथाय बुंना होबाय जेम्सखौ लादो होननायाव जेम्सखौ नाङा आंनो बोराइराय होननानै बुंबाय। स' बे खोथाखौ लानानैनो दा ससियेल मिडियायाव दावराव दावसि जागासिनो दङ। स' बेफोरबायदि जेबो नङा, ससियेल मिडियायाव मोनसे खोथा फैयो मोनसे खोथा थाङो आरो दावराव दावसिया ससियेल मिडियायाव जाखायो आरो ससियेल मिडियानि गेजेरजों दावराव दावसि जायो, नङा होमबा? बेनि अनगायैबो आं फंसे खोथाखौ बुंनो सानो, जायफोरा ससियेल मिडियायाव फैयो बिथांमोना ससियेल मिडियायाव खोथा बुंनायनि सिगां सानग्रोना लानांगौ आरो सानग्रोनासो बुंनांगौ। दा बिनानावाबो बेबायदि बुंबाय, बेनिखायनो दा सोरबा भिडिअ एडिटिं खालामनानै भाइरेल बानायना होबाय। स' बेफोरबायदि ससियेल मिडियायाव जाखायो, नाथाय ससियेल मिडियायाव जायफोर फैयो आं बिथांमोनखौ बुंनो सानो जे बेनि अनगायैबो गुबुन सुबुंफोरा फैयो, गोबां सुबुङानो फैयो जायफोरा गावनि लेंगुवेजखौ मोजाङै इउज खालामा, गाज्रि लेंगुवेज इउज खालामो आरो जायखौ नोंल' नाया, नोंनि आइ आफायाबो नायनो हागौ, नोंनि बिब' बिनानावबो नायनो हागौ, जोंनि बिनानावफोराबो नायनो हागौ आरो गोबाङानो बिमा बिफा जनानै नायनो हागौ। बै समाव गाज्रि लेंगुवेजखौ खोनाब्ला न'खरनि सुबुंजों नायबाय थानाय समाव माबायदि मोनगोन। स' बेनिखायनो जेसेबां हागौ गाज्रि राव, गाज्रि सोदोब बाहायनायखौ ससियेल मिडियानिफ्राय जानगार खालाम
बेफोरबायदियाव गोबां गाज्रि जायो आरो जोंनि उन जोलैफोर जायफोर दङ ना बिथांमोना सोलोंगोन बिथांमोना रोंगोन बिथांमोनाबो बेफोरबायदि लामाजों थांगोन जों जुदि बेफोरबायदि लामाखौ दिन्थिनो हायोब्ला स' बेनिखायनो बेफोरनिफ्रायबो गोजानाव स' जेबो नङा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि जारलागासिनो थायो आरो आं सानो बेफोरखौ बुंनो हानायनि थाखाय आंखौ गोरोन्थि साना आरो ससियेल मिडियायाव स' बेफोरबायदि जाबायानो थायो दुंहाव बेनिखायनो ससियेल मिडियायाव फैनायनि थाखाय सिगाङावनो सानग्रोना लानांगौ एसे स' जियानो जाया मानो भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय